जय हिंद दिनै आङो नोंसोरनि सिगाङाव ओरैबायदि मोनसे काहानि लानानै फैदों रमान्टिक लाभ स्टोरी काहानि जाय काहानिखौ नोंसोरो खोनासङोब्ला माने खोनासंखांनायनि उनाव नोंसोरनि गोसोआव माबायदि मोनगोन आं बेखौ बुंनो हाला नाथाय कमेन्ट बक्सआव नोंसोरनि साननाय बायदियै कमेन्ट लिरलांनो दाबाव आरो आङो बे काहानिखौ आं हारसिङै बुङा जायनि नखराव बे रमान्टिक लाभ स्टोरीया जादों जायनि नखराव बैसोरनि नखराव आं कल खालामगोन बेनिफ्राय नोंसोरनि सिगाङाव आङो खोनासंहोगोन अब्ला आङो बेखौ कल खालामनायनि आगोलावनो फंनैसो बाथ्रा बुंदोंनि जोङो बे बुहुमाव जोनोम जानायनि उनाव जेब्ला जौमोन बैसो जायो नङा नङा गासैबो सेंग्रा सिख्लायानो बेनिफ्राय जों मा रमान्टिक सुरु जालाङो गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय बेनिफ्राय जोङो सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायै सोरबा मोनलायैयावबो गोबां बायदिसिना जाथाय जालाङो सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनानै मोनैयावबो बायदिसिना जाथाय जालाङो बेनिफ्राय सोरबाया मा मोनलायनायनि उनावबो बायदिसिना काहानि जालाङो गोसथोलायबाय उन्दै समावनो हाबा जाबाय हिनजावखौ फिसिनो थाखा फैसा नांगौ थांनानै बेंगालर मुम्बाइ दिल्ली बायदिसिना जायगायाव जोङो हाजिरा खामला मावनो थांनाय बा कम्पानियाव थांनाय जोङो माने हिनजावखौ गारै गारै बेफोरबायदिबो नुयो बेनिफ्राय मा जायो बैनि हिनजावा आरोबाव गुबुनजों लाइन लानानै खारबोनायबो जोङो दिनैनि दिनाव नुनो मोनगासिनो दङ सोरबा हौवाया हाबा जाखांनानै गुबुनाव खामानि मावहैबाय बैनि हिनजावा आरो गुबुनजों लाइन लानानै आरो खारबोनाय जों बेफोरबायदिबो नुनो थांगासिनो दङ अब्ला दिनैनि काहानिया ओरैबायदि आलादा काहानि बेनिफ्राय आं दा बेखौनो बुंबावगोन सोरबाया हाबा जाबाय गथ'खांबाय बेनिफ्राय गावनि हिनजावखौ दोनथ'नानै आरो गुबुन सिख्लाखौ नोजोर होबावनानै मा जायो जोबोर काहानि बेनिफ्राय सोरबा सिख्लाया बयफ्रेन्ड थाखानानैब्लाबो सोरबा हौवाजों लाइन मारिनानै मा जायो सासे सिख्लाया गुबुन मानसिजों लाइन मारियोब्ला बेनि बयफ्रेन्डआ स' बेखौ गारगोन नंना नङा आरे मोजाङै बाथ्रा उनाव सावरायलायनानै सानैबो गारलायलायबा आलादा खोथा नाथाय सासे सिख्लाजों सेंग्राजों बिराद मोजां मोनलायबाय थानाय गेजेराव सोरबाया सिख्लायानो जा सेंग्रायानो जा बेनि गेजेराव गाद्दारि खालामनानै होयोब्ला सोर गारगोन नंना नङा रावबो सहसाव गारा बेनिफ्राय जों गोबां जेंना जानाय नुनो मोनो सोरबाथ' मा गार्लफ्रेन्डआ आंखौ गारबाय होननानै मा सोरबा देगार लानानै फैयो सोरबाया जुमाय फाग्ला जानानैबो थैयो सोरबाया आलायनानैबो थैयो बायदिसिना माने मायबा नङा मायबा मोनसे जानाय जाथायखौ जों नुनो मोनो अब्ला जियानो जा दिनैनि काहानिया एसे आलादा बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन दिनैनि बे भिडिअआ सोरनिबा जाथायजों गोरोबोब्ला प्लिज अननानै आंखौ निमाहा हो मानो होनोब्ला आं जा बाथ्रा बुङो सब माने जानाय जाथायखौसो बुङो माने सैथो बाथ्राखौसो बेनिखायनो आङो थेवब्लाबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सोरनिबा जाथायजों जायो गोरोबदोंब्ला आंखौ निमाहा हो अब्ला आङो नोंसोरनि सिगाङाव कल खालामनानै रायज्लायनोसै बेनिफ्राय कल दोनखांनायनि उनाव आरो आङो मेन बाथ्राखौ आङो बुंगोन अके हेल' फंबाय दे फंबाय आं भिडिअ खालामगासिनो दङ बेनिफ्राय नोंनि डिस्ट्रिक्ट आरो नोंनि जायगानि नामखौ खोन्थानानै होलाय आंनि डिस्ट्रिक्टआ बाक्सा डिस्ट्रिक्ट आदा ओमफ्राय माबाया एरियाया जाहैबाय सालबारि रुप'नि सामुहाथाय अके औ बेनिफ्राय फंबाय काहानिया मा जादो आदा काहानिया माने जोंहानि मादै आरो जेनेबा मादै औ मादैया माने नोंसोरनि आफानि बिना फंबायनि हिनजाव अके ओमफ्राय बे हिनजावा माने जोंहा दादिनि लोगोमोन आरो बै हौवाया लाना खारग्राया मादैखौ लाना खारग्रा हौवाया जेनेबा बा बे माबानि दादिनि लोगोमोन आरो अके ओमफ्राय मिस्ट्रि मावग्रा बिनि लेबारमोन बेयो माने अके माने नोंसा दादिया मिस्ट्रि मावो बेनिफ्राय बेयो नोंसा दादैजों लेबार मावफायोमोन बेनिफ्राय बै हौवाया हाबा जानाय नंगौना नङामोन बै हौवाया हाबा जाखानाय गथ' सानै दंखायो कलेज फरायबाय गथ'आ बेना गथ'आ कलेज फरायबाय हिनजाव ना हौवा गथ'आ माबाया गथ'आ सानैबो हौवासा सासेया कलेज फरायबाय दङ सासे हाइ स्कुलाव फरायबाय दङ आच्छा अब्लाथ' अब्लाथ' उन्दै नंलादां हौवाया 42 बोसोरनि जागोन आरो 42 बोसोरनि अके ओमफ्राय दा हिनजावा बैयानि हिनजावा मथा मथि
38 बैसोनि जागोन। बैनि हिनजावा, हौवानि हिनजावा? बै हौवा लाना थाग्रा हौवानि हिनजावा। अके अके, बैनि हिनजावाथ' दङ न'आवनो गथ' गथायखौ लानानै? बिनि हिनजावा न'आवनो दङ, जा गोसा लोमजानायखौनो बिनि दख'ना बायदिसिना सावनानै माने मादैखौ लाना खारदों आरो बे माने हिनजावा जा गोसा लोमजाना दंमोन बेना। माने गथ' गथाय गारनानै नोंसा मादैखौ लाना खारदों। बेनिफ्राय नोंसा मादैनि गथ'आ साबेसे दङ? जोंहा मादैनि गथ'आ 3 दङ आदा। 3? औ 3। बेसेबां गिदिर जाखो? बैसोआथ' सासेना बाबुना गेदेरनिया 18 बोसोर जाबाय, बे दा कलेज फरायगासिनो, हाई सेकेन्डारियाव फरायगासिनो। ओमफ्राय सेकेन्डआ? सेकेन्डआ हाई स्कुलाव फरायगासिनो। थार्डआ? थार्डआथ' उन्दैसो, जा गोसा लोमजादोंमोन बेबो गथ'आ, बेखौनो गारना थांदों। बेनिफ्राय बिसोरनि हाबा जानाया खै बोसोर जाखो खमसे खम? बिसोरनि हाबा जानायाथ' खमसे खम 22 बोसोरसो जाबाय। नोंसोरनि मादै दादिजों हाबा जानाया 22 बोसोर जाबाय? औ 22 बोसोरसो जाबाय। अब्ला खमसे खम 22 बोसोर बा खै बोसोराव हाबा जानाय बिसोर? सिख्लाया खै बोसोरसोमोन बायदि आन्दाज? 18? आन्दाज दा मादैनि बैसोआ ओरैनो 38 जाबाय नालाय, ओमफ्राय बेसेबांसो गोबाव जाखोथाय? खमसे खम थारमाने नोंसा मादैनि बैसोआ 38सो? औ 38 बैसोनि। सिख्ला नंला आरोना, सानैबो माने सिख्ला सेंग्रा नंला खमसे खम, माने 35 नि सायाव सानैबो। ओमफ्राय बिसोर सानैजों लांखारलायबाय आरो ना? औ लांखारलायदों। जेनेबा नोंसानि दादैजों खामानि मावफा नोंसानि दादैनि हिनजावखौ गोसोथोनानै लानानै खारबाय, सानैबो गोसोथोलायनानै? औ सानैबो गोसोथोलायना खारबाय बिसोरो, माने सिगांबो खारखांबायमोन खेबसे, खारखांनायाव माने बियो दंफैयोमोन आरो जेनेबा, ओमफ्राय रायलायफिनदोंमोन, लाफिननोसै मानसि गथ' गथायनिबो खोथा दं मा दंना, न'खरा रायलायहैदोंमोन रायजो राजा लानानै, थेवबो माने फैयाखैमोन। ओमफ्राय साननैसोनि उनाव थांगोन होनना बुंनायखाय जों नेदोंमोन, जेनेबा लामा नायदोंमोन फैफिनगोन साननानै। अके। औ गावखौनो माने फैफिनोबा फैफिननो हागोन होननानै माने सुबिदा होदोंमोन जेनेबा। जियानो जा बिसोरो सानैबो माने खारबाय ना? ओमफ्राय खारबायब्ला दाथ' खारबायानो, नंगौना नङा? जेबो खालामना माने नागिरबाथ' मोनगोन, नंगौना नङा? फट' सट' भिडिअ बानायना होबाथ' नागिरबा मोनगोन, गासैबो रायजो राजाया सिनायगोन। बिसोरो सिख्ला बैसोनिबो नंला, माने बयसआ अलरेडि थांबायानो हा। बेनिफ्राय दा होमबा मा खालामनो सानो फंबाय नोंसोर बिसोरखौ मोनोब्ला? जोंथ' दा जेनेबा बिसोरखौ मोनोबाथाय जोंनि थांखिया जाबाय, न'खरनि थांखिया जाबाय बिसोरखौ लाबोनानै माने हमना मोनोबाथाय लाबोनानै। दुखु मोनदों फंबाय आङो, जियानो जा फंबाय, आं नोंनि बाथ्राखौ खोनानानै दुखु मोनदों। आरो गथ'फोराथ' बेसेबां दुखु, बेखौ मा होनना बुंबावनो ना? एसेबां गिदिर गिदिर देरबाय, बुजिजोब्बाय गथ'फोराबो। हिनजावसा जेनेबा मादैनि फिसाजो उन्दैया 4 बोसोरल'सो जादों। अके, अब्ला फंबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै ना? बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअआव जोङो जायखिजाया फट' भिडिअ जायखिजाया जों लोगो मोनगोन ना? दिनै बेखिनि डिटेल्स आं नोंनिफ्राय लानाय जाबाय। अके फंबाय? अके आदा, अके। थेंक इउ फंबाय हा। लोगोफोर खोनाबाय काहानिखौ? दा आं फंनैसो बाथ्रा बुंनोसै। माने बिसोरो सिख्लाबो नंला, 38 नि सायाव थांबायब्ला 38, 9, 40 ना अनुमान ना? बे समाव रमान्टिक लाभ स्ट'रि, गथ' गथायखौ गारनानै खारजोबनाय। आंनि रागाया बेनो। मानो होनोब्ला गोसो थोलायनानै गुबुननि उदैयाव जोनाय, गोसो थोलायनानै दिनै बोराय बैसोआव गोसो थोलायदों, आं मानिबाय, जेबो नङा। नाथाय गावनि गथ'नि उदैयावदि जोनानै गालांदो, गावनि गथ' गथाय गावसोरनि इन्जय, माने गावसोर इन्जय लानो थाखाय, गावसोरनि मोजां मोनलायनायखौ जाफुंहोनो थाखाय सासे हिनजाव मानसिया 38 नि, सासे 42 बयसनि सासे हौवा मानसिया गावसोर इन्जय खालामनो थाखाय गावसोरनि गथ' गथायखौ नायाखै, गावसोरनि गथ' गथायनि उदैयाव जोनानै गालांदों। आं बेफोरबायदिखौ रागा जोङो। मानो होनोब्ला नोङो 38 जानायनि उनाव नोंनि सासे हौवाखौ गोसो थोनाय हिसाबै नायनांगौ, बा बेजों खारनाय हिसाबै नायनांगौ, बेजों लाइन मारिनाय हिसाबै बेखौ नायनांगौ। आसरित, आजिब काहानिया। सासे 42 नि बोराया सासे हाबा जाखानाय 3 गथ' गोनांखौ मोजां मोननो, रमान्स खालामनो, बा सेक्स गेलेनो, बेखौदि नायदो। आजिब काहानि आरो आसरित आरो ना। दिनै मालाय दुनिया हाबा जाखांनाय हौवाफोरा मालाय सोरबाया मा खालामो? सिख्लाखौ नायनानै सिख्लाखौ गोसो थोयो। फाग्ला बेनिया मा जाखो? बुरै 3 गथ' थाखानाय 38 बयसनि मानसिखौदि गोसो थोदो, मोजां मोनदो, भाई मानिनांगोन आरोना बे हौवाखौबो, गावनि गथ' गथाय, गावनि हिनजावखौ गारनानै। आरो बै हिनजावखौबो मा होननानै बुंगोन?
आरो नोंगो दिनैनि दिनाव जायो गोबां जायो सोरबा सेंग्रायाबो हाबा जानाय गथ' थानायखौ लाना खारनाय दोङो क'क्राझारनि आंनियाव काहानि दोङो ओरैबायदि आसरित ना फाय खोनाफेरि बायदि मोनदों आरोना आं सानामोन बेफोरबायदिबोदि जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि काहानि दङ 38 40 बोसोराव गथ' गथाय गारजुनानै लाना खारलायनानै गोमालायनाय काहानि दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव आं आसरित मोनदों आरो बे काहानिखौ नोंसोर मा सानो गोसो थोयोबा थोलाय मोजां मोनोबा मोनलाय नाथाय रावनिबो उदैयाव स' जोनाङा आरो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड गोसो थोलायबाय दुनियानो मोनथिबाय दुनियाखौ दुनियानि सायाव देखाय नंगौ नाथाय बेखौ मोजां मोनलायनाय हिसाबै लानानैबो थां जेबो नङा नाथाय गद्दारि मावोब्ला मा हजम खालामनो हाया मानसिया मालाबाबो हजम खालामनो हाया दिनै सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ गोसथोनानै गुबुन सासे सिख्ला लानानै गिदिंबाय थाबा बे सिख्लाया सहसाव गारगोन गारा थिग बेफोरबायदिनो सासे सेंग्राया सासे सिख्लायाबो मा सोरबा मानसिजों लाइन मारिबाय थानायखौ मोनथिबा सासे सेंग्रायाबो सहसाव गारा रागा जोङो गासैनियावबो रागा जोंनाय फैयो गद्दारि मावोब्ला नाथाय जोङो ब्रेकआप जालायनोबो हायो गारलायनो हायो मोजां रायलाय मोजां सावराय दे आं नोंखौ मोजां मोननानै बायदिसिना ना बेफोरबायदिबो जों गारलायनानै मा जोङो रायलायनानैबो गारलायनाय नाथाय सोरनिबा आखायाव गोलैनांगौ सोरनिबा आखायाव गोलैयोब्ला मोजां मोनलायनानै गारलायनाया बिराद डेन्जार जायो सुयो गोदोना बोथेयो बेफोरबायदिबो बर' सेंग्राफोर दोङो नाथाय गोबां मानसियानो गोबां साननानै थानानै जेबो खालामा बेनिखायनो दिनैनि बे काहानिया ओरैबायदि आजिब काहानि साथाम गथ' खांनायनि उनाव सासे बिमाया माबायदि बुजिनांगौमोन गावखौ बेखौनो बुजियाखै आरो सासे हौवाया 42 इयार्स जानानै सानै गथ' मा साननांगौमोन गथ' गथायनि थाखाय गावनि हिनजावनि थाखाय मा साननांगौमोन बेखौ रोङाखै नाथाय लानासो खारदो आरो लाना खारालासिनो गावनि न'आव लाना थांना दोनैमोन अब्लाबो जागौ मानो लाना खारलायनांगौ बे बैसोआवलाय आं बेफोरबायदिसो बुङो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द।